ग्रुप अफ मिनिस्टार रिपर्टखौ नायबिजिरनो थाखाय CCTOA दानानै लानाय बोसोनगिरि हानजाया गुवाहाटीनि विवेकानन्द केन्द्र इन्स्टिट्युट अफ कालचार नोब्लाङाव सावरायदों। आसाम सरकारनि ग्रुप अफ मिनिस्टारा जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिनो STनि मोनथाय होनो थांखि लानायखौ CCTOA गनायनो हाया। CCTOAजों दाफुंजानाय बोसोनगिरि हानजाया दिनै डक्टर सुहास साकमा बिथांनि मासि सामलायनायाव गुवाहाटीनि विवेकानन्द केन्द्र इन्स्टिट्युट अफ कालचार नोब्लाङाव आसाम सरकारनि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट बादियै आसामनि मोनद' जौगासारनाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो ST मोनथाय होनो थांखि लानायखौ नोजोर होनानै बेनि सायाव गोथौयै सावरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिबावनाय बादिब्ला बोसोनगिरि हानजाया CCTOAनिफ्राय आसामाव थाखानाय ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि रैखाथि, थामोनथा आरो मोनथायखौ गोजोरै गायसनना गोजोरथि खालामनानै लाखिनो आरो आसाम सरकारनि गिलुबालु खैसानिफ्राय बारग'नांगौनि थाखाय जेब्लाबो जुजिलांनो थाखाय गोख्रों थांखि लादों। लोगोसेनो CCTOAनिफ्राय बुंबावो दि थाखानाय STफोरनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारिफोरनो जेब्लाबो ST जाहोनो हाया। बेनि सायाव आसाम सरकार आरो भारत सरकारा फैबाय थानाय समाव मा राहा लायो समाजो फोरमायगोन। दिनैनि बे सावरायनाय हाबाफारियाव बारग' MP सानसिमा खुंगुर बैसोमुथियारि, पलास्वामी लाल वारी, प्रफुल्ल कुमार हाज'वारी, विवेक डले, सब्धराम राभा, CCTOAनि चिफ अफ क'अर्डिनेटर आदित्य खाख्लारि आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो।